हेलौ गाइस आंनि बड' एनबिएम चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थालायबाय आरो आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय। आंनि ब्लग भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ जाहैबाय दिनै बिराद गरमदों। बे गरमनायनि थाखाय मोनसे जोङो गवा बिचआव दुगैहैनो नागिरदों। बे गवा बिचआव माखासे दुगैनायनि आरो फानि भिडिअ बानायगोन। बे फानि भिडिअखौ नायलांनोबा जोबोद नायलां बे फानि जागोन लोगोफोर नायलांबाथाय लोगो बिदिबा गवा बिचथिंजाय थांगासिनो दङ गवा बिचआव दुगैनोसैलाय। दिनै बिराद गरमदों माने लोगोफोर बिराद गरमदों माने गरमनायनि थाखायनो एसे गवा बिचआव दुगैहैयाबा जालालाय आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामलाबायना होदो। सान्दुंआथ' बिराद दुंखादों। ओइ नै फामु बियो दसे बेयाव दा दुगैखांनानै रेस्ट लागोन। गवा बिचआ नै नायदो लोगोफोर जोबोद समायना गवा बिच बियो। बेयावनो दुगैगोन जों गवा बिचआ जोंना बेनो लोगोफोर नै गवा बिचआ गवा बिच होनो बेखौनो। नाय लोगोफोर नै जोबोद समायना आरो गुसु गोथांखो जोबोद मोजां दैया नायलांबाथाय लोगोफोर नै दै गेजेराव हाबबोदों आंबो नै गेजेरावनो दं दायो। बिराद बरिया थान्दा गुसु थांनो बालायो माने न'आव थांनो बालायो बेयावनो बेलासिम थांसै नामा सानलायो आरो। ये बड़ी अच्छी बात कही आप। ओरैबायदि बिराद मोजां नै गेजेराव आंबो हाबबोना दं दा लोगोफोर नै गोथौ नै बिसोर थालिर गायगोन नागिरबाय गायबाय नैबे थालिर गायनो गायबाय। मा जानो थालिर बेयो नुगोन दा मा जानो थालिर बेलाय फागुननि जावलिया बार बारनाय थालिरसो बियो मैखुन गैनो रोङै। दे माने बे मा थालिर गायनो नायनो बिनिखौ र' नैबे जाबाय फागुननि जावलिया बार थालिर गायनाय नैबिनिया मैखुन ओंखारनो रोङा बेना। दे नोंनिया मा गायो नायनि दे गायनायसै देलाय र' आं थालिर आथियानिसो दै आंना थालिर आथियानि दे नुगोन दे। बा मा मद' आथिंलै बियो नै अब्बाय बे रातसराय मोनानि बादामालि थालिर गायनोसै नामा बेलाय बादामालि लिननाय एबार नै मालफब गायसिगोन बादामालि लिननाय थालिर गायनाय ना माने बेलाय दे मालखब नोंनिया दे मालफब थालिर देलाय मालखब थालिरा गायलाय नायनि मालखब थालिरा माथो बेबो फागुननि जावलिया मालखबसो नामालाय अबयबो बाथिखौ मोनबाय दानो मा थालिर गायनो होगोन बेखौलाय मा थालिर गायनो होगोन बेखौ गायबाय थानायाव बाथिखौ मोनबाय बे थालिर बाथि जागोन बे थालिर बाथि गायबाय नै बिदा थालिर बाथि गायबाय बे बिथाङा नैबे थालिर बाथि नै देलाय जादुगरा गायलाय देलाय थालिरखौ नायनि जादुगरखौ होबाय नै मावबा एकदमबारे फेन्दा फुरनासो लागायबाय माथो बेलाय। बा जादों दे खिन्थु एसे गोबाव थानादों मानसिया बाब एक्सिलेन्ट जादों बेना एक्सिलेन्ट जादों ट्राइ एगेन ना बेखौनो बुंदों ट्राइ एगेन आरो नेक्स्ट खालामफिननायाव मोजां जाबाय दा बेनिया बिदिखौ नायदो नैबेखौ जावलिया बानिखौ नायसैलाय जावलिया हिर'निखौ मा दिमग्लाय थालिरसो नामा बेलाय मा फोदा थालिर नामा बेलाय फोदा थालिर गायबाय नोङो थब्ल' नायनाय बादि नांलांदों लोगोफोरनो जायनो थब्ल'नायाव गोबावसिन थानो हागोन बेनो माने हांसो मासे मोनगोन आरो बिसोर सानैया हांसो मासे बायना होनांगौ जाहैदों। बे जाय देरहागोन बेनो जेननाय सानैया बायना होनांसिगोन आरो बे देरहाग्रा सासेनो। दे होमबा 1 2 गो लागायदो नै थागासिनो दं रावबो गैथ'वा सोरबाबा जालासो खोमा नै फेथेंलायबाय जाबाय माथो सासे गैला जेनबाय बेबो जेनबाय
बेबो जेनबाय सासे माने अ इया सासे देरहाबाय नै सासे देरहाबाय सासे उइनार जाबाय बियो नोंसोर सानैया दायो आङो फार्स्ट जेनदों नोंसानिया दायो हांसो मासे बायना होनांसिगोन बेनो हांसो मासे नै बेजों नैबे हांसो मासे बायना होनांसिगौ नैबे आं हारसिं गोदो नैबे बिथाङा नैबे देरहाबाय नैबे बिथाङा देरहादों देनजार मासे बेलाय हारसिं गोदो मा नाम बेना खोन्थालाय नैबे फाग्रिमोन नै नैबेजों नैबेजों हांसो मासे बायना होनांगौ जाहैदों बेनो इलायनो नैबेनो बायना होगोन आरो बेनो आंबो थब्ल'नाय बादि दांसै नामा फिसौलाय लोगोफोर आंबो थब्ल'नाय बादि दांसै सिगाङाव थानो हागोन आं नायनो दे लोगोफोर नायबाथाय नै आं थब्ल'नो साबाय थागोन लोगोफोर दाबो एक्सट्रा साबायग्रा मानसि गैया नालाय आं थब्ल'नानै साबायगोन आरो लोगोफोर नायबाय था बेसे गोबाव थानाय आं जायाखैलै नोंमारगौ हा नोंमारगौ नोङा फुजा जिल्ला बदि माना मोननैजोंबो माबानो गोबाव थानो हायाखै माथो आंलाय आं लागोन गोबाव थानो हाया आङो माने नैबेयाव मोननाय नङा आरो आं जेनेबा थब्ल'नो हाया नालाय एसे थांना खावदो बेलुन देफुदो मजाहि आलाखे मजाहि आलाखे गरमावथ' दुगैनाया मोजाङानो बेलेग जायो एसे माने लागायदो एब्रुदोला इया मा माइ बस्ता बारसोमनाय बायदि बारसोमखोलै नोंथाङा फख्रियाव दुगैनायनि मजायानो बेलेग लोगोफोर बेलेग फख्रियाव दुगैनायनि मजायानो बेलेग नोंसोर मजाखौ लानो लुगैयोना लुगैयाखै लोगोफोर सिटिनि सुइमिंआव दुगैनायनि सिटिनि सुइमिंआव दुगैनाया बेलेग लकेल फख्रियाव दुगैनाया बेलेग जाहैदों नैबे बिथाङा बुंबाय नै एसे आरो फंनैसो बुंना होबावलाय फंनैसो बुंना होबाव फख्रियाव दुगैनायनि मजाया माबायदि मोजां फख्रियाव जोबोद मोजां ना बिराद मोजां बा सुइमिं पुलाव दुगैनाया मा मोनो लोगोफोर फख्रियाव दुगैनाय फै जोंनियाव बेयाव लकेल फख्रियाव मोजाहि नाथाय मोनसे खोथाल' गैया ये बड़ी अच्छी बात कही आप खोमाव दै हाबदोंलै खोमाव दै हाबबाय खोमाव दै हाबनायखौ माने ओरै सोनानै ओरै खालामना दैया गयो अ गबाय टेकनिकआ मोजां ना लोगोफोर गाइस लोगोफोर नै आरो बेलेग लोगो फैबावबाय बिसोरो दायो जयैनो थब्ल'नाय बादि नांनो नागिरदों जायनो दै सिङाव बांसिन गोबाव थब्ल'ना थानो हागोन बेनो उइनार जागोन जाय उइनार जागोन बे हांसो मासे मोनगोन दे बिदिब्ला लेट्स गो स्टार्ट खालामजेनबाय दे बिसोरनो गथ'फ्रा दानि बावैसो सफैदों ओइनिफ्राय बा देन्जार नै सासे जेनबायनो नै बे जेनबाय बेबो जेनबाय सोर देरहाखो बै देरहाबाय नैबे बिथाङा देरहाबाय नै बे देरहाबाय नै बे देरहाबाय दे खोमाव दै हाबदों बाल दे बिदिब्ला गाइस लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिनो आरो मोजां ब्लग भिडिअ आरो निउस बायदिसिना बिदिनो मोजां कमेडि फानि भिडिअ लाबोबाय थागोन आङो लोगोफ्रा सापर्ट खालामबानो जाबाय थेंक इउ सो माच